खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 10 जानुवारि 2021 रबिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिन लादों मेष राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गोबां गुलुं-गुजुं मोनगोन। माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनानै गोबां खहा जानांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। मावनो लानाय खामानियाव गोबां हेंथा फैगोन। गोसोआव गोजोननि आंखाल जागोन। सोरजोंबा नांलाय खमलायबो जानो हागौ। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाङा फाङा खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां नाथाय गुबुना खहा खालामनो नाजागोन। न'खराव एना एनि फैनो हागौ। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर होखोमागोन। सांग्रां जानाया गाहाम। वृष राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं-गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। मावनायाव गोबां जेंना नुजाथिगोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियाव खहा जानायनि सम्भावना दङ। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ लोरबां मोनगोन। गियाननि आंखाल जागोन। बबेबा गोदान खामानियाव आखाइ होथ'यैआनो गाहाम। मिथुन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां बिथिङाव मोजां खाबु मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रांथि जानायनि गोनांथि दङ। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा-फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। कर्कट राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गोबां गुलाय-गुजाय साननाय फैगोन। सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर होखोमागोन। माबा जाहोनाव सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गुबुननि हेफाजाब लानांगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। बिदा-फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। समाजाव मान मोननो हागोन। सिंह राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोबां बिथिङाव देरहासारगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा-फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। कन्या राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां मोननानै गोसोखौ जोबोर उसाव-बादाव मोनगोन। गोजोननायनि आंखाल जागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। देहाखौ मेंनाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा आद्रा जागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। तुला राशि
दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन सोरजोंबा सोंखारि जागोन अब्लाबो गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननाया जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन लोगोफोरनि हेफाजाब मोननो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन सुथुरा जेनगोन सांग्रां जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननाया जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव गोबां मान मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन सोरबाया लाजि फोनांनो नाजागोन नाथाय अब्लाबो हानाय नङा गोसोआव जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन गोसोआव नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन गोसोनि साननाया जाफुंनाय नङा रांखावरियाव बारा मोजां नङा बेफार फालांगियाव नाङा फाङा खहा जानो हागौ समाजाव मान मोनगोन देहाया मोजाङै थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन गुबुननि थाखाय गोबां जेंनायाव गोग्लैनांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम मोनफ्रोमबो खामानियाव हेंथा नुजाथिगोन रांखावरियाव बारा मोजां नङा बेफार फालांगियाव नाङा फाङा खरसाया जागोन आरो खहा जागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन अब्लाबो गोसोआव टेनसना बांगोन गोसोनि जिंगाया बांगोन। कुम्भ राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननानै गोसोखौ उननि समाव गोजोननाय मोनफिनगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन मोननो गोनां धोनखौ दिनै गोरलैयैनो मोननो हागोन जायखि खामानि मावाबानो खामानिफ्राव जाफुंसारगोन आरो देरहासारगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।